Long live, long live. YTF long live. Long live, long live. CWF long live. Long live, long live. তিনি कैसा जॉइनिंग प्रोग्राम गंगानगर ब्लॉक नि अंदर बिसिं कई चकमा बिसि दोंती पारा बाय आनंद पारा मिले टोटल 24 फैमिली ने 51 वोटर्स 51 वोटर्स 24 परिवार ने बीजेपी आईपीएफ तिरनो याकर तिप्रा मत फाइका समोनो खाबे खोबे लामसोगो चिनि बासका आरबा कैसा जॉइनिंग प्रोग्राम तंगो नौ नंगनाय नाय तंदे चिनि माहाय रोइसाबरिबो जॉइनिंग प्रोग्राम तंगो एमआई सिनारो रायबे बिलिंग इलाका कंगमा एरिया न जॉइनिंग प्रोग्राम तंगो दिल्ली दिल्ली नो तिप्रा मथगो सापुर खाय तंगो तिप्रा मथने एक्टिविटीज न साजागै मुबाग्रानि वान समनि साजागै ग्रेटर तिप्रा लेनि बागै बसका जों थानसावननि बागै जों आमचानि जे आरो तिप्रा मथ खाया तंनाय रो मनो जों जतन कइनाय तिप्रा मथ फाय जॉइन दगै बसका थानसानि लामा फाय ग्रेटर तिप्रा लेनि बागै सिनि हानि जोंनो नायगल फांनो नांनाय जोंनो नफां सिनि हावा जोंनो रोल खायनाय सिनि हावा जों बिनियाव जों आरो जों रय तंलिया हैनाय असनो जतन हामबाय।